लोगोफोर हाग्रा गोजानै मा होनो लामायानो हाग्रा दुजोबबाय जों गामियाव। Oh, thora he. गाहायाव जोंना लोगोफोर खारख्लायबोलायदों। फाइनाल जों रुम सफैबाय नै रुमाबो बोरायथारलै। रुम सफैबाय नै ओंखाम जालायनोसै जोंहा। आइ ओंखाम दङ मा ओंख्रि नायसै बिलाथि आलु आरो बेयावलाय मा दं बेयाव दै गैया दैसो आरो बेयाव मा दं माइरंसो बेयाव ओंखामसो आंलाय थुवाखैमोन। बेलाथि माने टमेटर थाव लेथ्रा गारग्राया नै जोंना इयावनो खिहरोबो जों मालाबा बेनो खिग्राया। नै जोंना दैया बेयावसो दैया खाथ्रालै जों cuman लोगोफोर अन्थाइसो लुयो नै न'आ। फाइनालि भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। मोजां मोनाबा डिसलाइक मारिना हो।